नै लोगोफोर हिनजाव गोदाना नै सप्तासेबो जायाखैमोन 6 दिन जाबायमोन नै फालियाव माने सिन्दुरखौ हुगारजोबना थांदो बियो नायनाय माबायदि गियाननि हिनजाव जागोन बेलाय गावनो गोसो जानानै नायनानै लाबोबाय गावनो फैगोन होननायखाय नै नायनाय खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय तो लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ सासे हाबा जानाय हिनजावा 6 साननि उनावनो फिन खारफिनदों प्रियंका बर' सिस्टारा फोरमायनाय बायदिब्ला बे हिनजावखौ नायनासो लाबोनाय जादोंमोन होनना बुंदों आरो बिथाङा मा बुंदों आरो बिथांजों लोगोसे दायो रायजो राजाफोरा बिथांखौ मिटिं खालामनायनि सायाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो नै आसानखौबो फुनानै गालांजोबदो इयाव नै माबायदि सिखाव हिनजाव जानो हागौ बेलाय हाबानि उसुरगाखौबो लाना थांजोबदो नायनाय लोगोफोर मंगलसूत्र माने गालांजोबदो नायनाय जोंनि बर'नि गेजेरावबो इमान सिखाव ओंखारबाय हिनजावफोरा ओमफ्राय हाबानि गाव लामनाय दख'नाया अनलि गांसेल'मोन दख'नायावबो मोनलै इनि लामनाया नै लोगोफोर इयो सब हाबायाव उथिजोबनाय दख'नामोन बियो नै नाय नैबो हिनजाव गोदान होफैनायमोन गोदान होफैजोबदोंमोन इसा नै दख'ना जि जोम गोदान होफैजोबदोंमोन बेसे गाननो जोमनो नै हाबानि माबाफोराबो खर'आव लानाया नै दख'ना जि जोम फालि बेसे इनो अननानै जाथि बंस'आ होफैदोंमोन नै ट्रां गंसेखौल' लानानै फैदोंमोन लोगोफोर नै ट्रां गंसे ओमफ्राय दख'ना गांसे दंमोन आरो इया नै इनि दख'नाया नै इनोमोन बेखौल' गाननानै ओमफ्राय ट्रां गंसेखौल' लानानै फैदोंमोन ब्लेकमेल खालामबाय इयो जोंखौ इमान दुखु होनानै थांबाय न'खरखौ नै सिन्दुरा खाफालनि सिन्दुरखौ इयाव थारमाने हुगारजोबना थांदो इयो हरनि 11टासोआव नै सब फालि गंफ्रोमबो हुगारजोबना थांदो हौवाया थर मोनाखैमोन उन्दुना दंमोन माने थाफाखायाखैमोन आरोना नै इनि ट्रां लाबनाया माबा कलफुरबो दोंलायलाङो ओमफ्राय नै फैसाखौ इखिनिल' गालांदो खै थाखा दं इयाव 10 थाखा नै ओमफ्राय थाइथाम दं इयाव नै इयो सनानि थेमा गावनि सनाखौबो गानलांजोब्बाय सिखावसोमोन थारमाने सिखाव न'आ इनोमोन लोगोफोर हौवा गोदान न'आ बे बोराइ बाथौखौ साखि दोननानै रायजो राजा लानानै हाबा खालामबाय जों बेफोरबायदि खालामनानै थांबाय आरोना बिदि हिनजावखौ मा होनगोन लोगोफोर कमेन्ट हरनाय कमेन्टआव खोन्थाहर बेफोरबायदि हिनजावखौ मा होनगोन जोंनि बर'नि गेजेराव बिदि एसेबां लेथ्रा हिनजाव ओंखारबाय 6 दिनल' जादोंमोन हाबा जानाया बे मोनसेया खारबाय आरो दिनै हराव जोंनि साइडनिफ्राय जोङो नागिरनांगौ बायदि सानला आरो जों नागिरनाबो मोननाय नङा सोरबा लाना खारखुमानायखौ गलियाव गोसो जाना थांनायखौ जों नागिरनाबो मोनखानाय नङा दा जों बेनि गेजेरावनो बिदि प्रशासन बायदि जोङो माबायाव जों थांनो लुबैयो जिहेतु जोंहा गामि समाज दङ जों बयबो बुजिनो हानाय जोंनाय बेनिखायनो जों जोंनि समाजारि नेमखान्थि बायदिनो जोङो जिमान हायो इमान समाधान खालामनांगोन जों प्रशासन आयेन कानुननि खेथ्रआव जोङो हेफाजाब लाया दा बे बेलायाव जोङो लराखौबो जों सोंदो दहैनो फैनायावनो नङा होमबा जोंहा जेबो जों रावखौबो फर्स खालामा नोंनि गोसोआ मा थिनदो मा लुबैयो जोङो केयारखौ थांनानै मोनहैनायनि सिगां बेखौ सावरायनायाव मोजां जायो लरायानो एसे आंबो बाहाय एसे थाल मोननाय बायदिमोन खिन्थु हाबा जाथारबाय जिहेतु माबा मोनसे जालांसै बेफोरबायदि मोनसे आसामोन आरो दा लरायालाय रायलायदो आं कुवालिटि लाबोला आरो नागिरनाबो मोननाय नङा आरो बेलेग लांनाय माबाखौ मान सन्मानाथ' दा बुंबाबो फोजोबनो हाला जोङो अनेक जोंनि गामियानो बिराद गोदोर नालाय रायजो राजा मानसि लिंनानै जोंबो इमारजेन्सिबाबो जों हाबाखौ डेक'रेसना इमान जोंहा 100% नङाबाबो जों जानाय लोंनायाव खम खालामाखै बिदि आरो दा बेबायदि मान सन्माना खम जोंनिल' नङा बिथांमोनाबो न'खर हिसाबै बा गामि रायजो साखि लानानै बानायबाय थांबाय जों दा
सवालिखौ जों नागिरनो हाखाया जोङो लांफिनो दा बे बेलायावनो एसे रायलायबोदों जिहेतु बयबो बुजिलायखायो बे मोनसे बायदि जाना दङ बे हाबाया हाबा जानानै जोङो 6 मास 5 मासाव माबाबो जोंहा बारा बुजिनांगौ थायो जेराव जों फिसा सायला ओंखाम संनायनि सायलाखौनो मानसि रायलायनानै जों दा बे बेलायाव जोबोद आघात मोनदों बेनिखायनो जिहेतु मोनसे नेम दं बेफोरबायदि जाथायनि खेत्रआव नङा होमबा मोनफ्रोमबो गामियाव जायो दा एसे जोंनि दाख्लै बावैसो बिसोरनि नानिखौ लांनाय जे गार्जेनजों लोगोसे आलासि बिथांमोन फैनो हानाय बाथौनि गामिनि गासै मानगोनां बिथांमोन आरो लोगोसे कलबारि गामिनि गासै जोंनि बे दान्दिसे समबाबो सावरायनाय मेलाव बाहागो लानानै आइजो बिथांमोन एक्सुवेलि दुखुनांथाव बाथ्रा जे सवालिखौ लांनाय नरानि न'खर बेखिनि खोथाखौ दानि समस्या बोरै माबायदि गनायनानै लानाय जादोंमोन आरो माबायदि बिदि थांफिनलायनाय जाखो बे खोथाखौ बिथांमोना फोसावनानै होबाय दुखुनांथाव बाथ्राबो दिनै मान सन्माननि बाथ्रा थायो जेनेबा लांबायबो हाबाबो खालामबाय बेनि उनाव बिदि खारखुमालायनाय बबा सोरखौबा लांजाफिनलायनाय बेफोर समस्याखौ थारमाने एकदम लासिं सिंनि बादै जेबो जाया बे बेलायाव जिखिनि जों सावरायनाय बे बाथ्राखौ खालामनानै सावरायनो होननानै आखायाव लानाय जादों नोंथांमोनाथ' मानसिखौ लांनायनि उनाव जि माइरंआ खरसा थांदों बेखिनिखौ जोङो एसेबाबो नांफिनगोन बेखिनि खोथाया फैखागोन लास्ट बे जाखागोन जानायाव थेवबो दा सवालिखौ सोर लांमारदों आरो बिनि लांग्राया गुदियाव सोर दं बेखौ थोंजोङै दा जों स्पष्ट मिथियाखैमोन नालाय ओंखायनो बेखिनि सावरायनायखौ उनावबाबो लाजाबावगोन नामा बेखौ आं सानदों आरो जोंनि गामिनिफ्राय जेनेबा रांनि खोथायाथ' थोंजों फैखागोन नोंथांमोनाथ' बेसेबां खरसा जादों बेखौ लुगैनाया जाबाय दा थारमाने बे सवालिखौ सोरबा लांबाय दोनफैफिनोबाबो बेखौ मानसिखौ हथादै गनायफिननो हानाय बे संसारखौ नुखाया मानसिया रायजो जानांगौआ खानसे खाननैनिल' खोथा नङा नालाय अराय सम रायजो जानांगौ बेवहाय आं बेखौसो बुंनो लुगैदों आरो नोंथांमोना जिखिनि रां लुगैदों हयथ' नोंथांमोना बुंनायखिनिखौ मोनजोबाबो जानो हाया बा नोंथांमोना जेखिनि लुगैदों हयथ' न'खराबो बेखिनिखौ गनायजोबनो हाया जानो हागौ गामि दाबनैजों एरा दरानि गेजेराव सावरायलायनानै बेखौ थांखि लानांगोन आरो बे रांखौ दिनैनो मोननांगोन बा दिनैनो बे बाथ्राया फिक्स जानांगौ बेखौ नुहुराखै आरो परिबेखखौ ओंखायनो सानसे मोजां जलायबावनानै नोंथांमोननि जिखिनि डिमान्ड खालामनाय बेखौ न'खरा गनायना हैनो हाया आरो जोंबो बेसेबांसिम खाखि जानानै रायजोआ सावरायनायाव बाहागो लानो हागोन बेनि पलिसिटिखौ एसे नायनो आं बेखिनिखौनो बुंनानै